बैसागुआ धोरोमजों सम्पर्क गैया। बैसागुआ जाहैबाय जोंनि परम्परा, जोंनि बे फेस्टिभेल। बे फेस्टिभेला प्रत्येक जाथियावनो थायो। आदिबासिफ्रा जेरैहाय बाहा फेस्टिभेल खालामो, असमियाफ्रा जेरै बे बैसागुखौनो बिहु खालामो, पान्जाबिफ्राबो खालामो, मारवारिफ्राबो गाव गावबागाव जाथिहा मोनसे फेस्टिभेल थायो। बङालिफ्रा फेस्टिभेल खालामो, बिसोरना दुर्गा फुजा, कालि फुजा, उमुक फुजा बेफोरखौनो बिसोरो फेस्टिभेल बायदि खालामो। दा जोंना जाहैबाय नैबे बैसागुआ आलादा, नोंनि कालि फुजा दुर्गा फुजा बायदि नङा। जोङो बेवहाय सोरबा मोदायखौ फुजिया, बेवहाय बाथौआबो फेस्टिभेल खालामो, ब्रह्मआबो खालामो, ख्रिस्टानाबो खालामो, जयगुरुआबो खालामो। दा सोरबाफोर जुदि भुल क्रमे धोरोमजों लांनानै जुदि खालामाखै बिसो भुल। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, बैसागुआ धोरोम गैया, बे जोंनि जाथिनिसो। जाथियाव सोरबा ख्रिस्टान थानो हागौ, बौद्धिस्ट थानो हागौ, मुस्लिम जानो हागौ, सोरबा जयगुरु जानो हागौ, सोरबा कृष्ण गुरु जानो हागौ, सोरबा बाथौ जानो हागौ। बेफोरखौ जालदाब गारनानै जोंनि परम्पराखौ लाखिनो, जोंनि हारिमुखौ लाखिनो जोङो जिखुनु माबायाव मा होनो धर्मआव थाया मानो बैसागुखौ इन जेनेरेल जाति हिसाबै फालन खालामनांगौ।